सानथामनि हाबाफारिजों बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 17थि बोसोरारि जथुमा ज' फादंगुनि बर' थुनलाइ आफादनि 12थि बोसोरारि जथुमा बाक्सा जिल्ला बर' हारिमु आफादनि 6थि बोसोरारि जथुमा ज' फादं दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 12थि बोसोरसालिया जथुमाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनै ज' फादं बिसारपुर माइनाव फोथाराव दिनैनिफ्राय गासै सानथामनि हाबाफारिजों मोनब्रै आफादनि बोसोरसालिया जथुमाया गोजोनै जागायजेनो। दिनै गिबि साननि हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव गाहाय हाबग्रा गेट सायनासालि आलासि जिरायसालि जामुसालि थान्दै बादा थान्दै नब्लां बेखेवनायखौ फारि खुंफुंनाय जायो। बानजाय आफादा फोरमायनाय बादिब्ला बोसोरसालिया जथुमानि जोबथा साननि गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि हरेश्वर नार्जारिया बाहागो लागोन। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया मेल बेखेवगिरि महरै बाहागो लागोन। बेजों लोगोसेनो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो माखासे आफाद गौथुमनि दैदेनगिरिजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाफ्राबो बाहागो लागोन। आङो गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। नोंथांमोना जिहेतु जोंनि नैबे दिनैनि जि जथुम्मा बे जथुम्माखौ कभार खालामनायनि थाखाय जोंहा नैबे जि सानथामनि हाबाफारि जागोन बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद, बाक्सा जिल्ला हारिमु आफाद, जफादं गुदि बर' थुनलाइ आफाद, जफादं दखरा बर' आइजो अनसाय आफाद, बे मोनब्रैनि जि जथाय जथुम्मा बेखौ जोङो जोबोर मेहेर गोनाङै खुंनो थाखाय आखायाव लादों आरो गासैबोथ' दिनै बेखेवनाया जालांबायानो। दिनै गिबि सान हिसाबै जोङो मोनथाम हाबाफारिखौ जों मावफुंबाय। बे मोनथाम हाबाफारियाव जों मोजाङै मोजां मावफुंलांनो हाबाय आरो फैगौ जि जानो गोनां जि हाबाफारिफोर बेबो जोबोर मेहेर गोनाङैनो मावफुंजालांगोन जों बेखौ आसा खालामदों आरो मावफुंलांगोनबो। जोंनियाव जिखिनि डेलिगेट्सफोर फैगोन बयखौबो गाजा गोमजायै बाहागो लाफैनो थाखाय जों खावलायबाय आरो जों नांगौखिनिखौ जों जिखिनि हेफाजाब जिखिनि मदद जों बेखौ होजोबलांगोन। थानाय जानायनिफ्राय गासैखौबो जों जोबोर मोजाङैनो खालामलांगोन। बेखायनो साफ्रोमबो डेलिगेट मोनफ्रोमबो दखरानि गुदि बर' थुनलाइ आफादनि जिखिनि फैगोन, जिल्ला आफादनि जिखिनि सोद्रोमाफोर फैगोन, जिखिनि हारिमुनि फैगोन, जिखिनि आइजो अनसाय आफादनिफोर फैगोन, बिथांमोनखौ जों जोबोर मोजाङै सोंनानै हरनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। लोगोसे नैबे जि जोंनि हाबाफारि बे हाबाफारियाव जोंहा आलासि महरै बेखेवगिरि महरै जोंहा बिटिसिनि गाहाय मानगोनां प्रमद बर' सारखौ जों खावलायदोंमोन। नाथाय बिथाङा खायसे एंगार हायै जाहोननि थाखाय बिथाङा नुजाफैनो हाया होननानै जोंसिम फोरमायहरदों। बेखायनो बेखेवगिरि महरै जोङो जोंनि बिटिसिनि हाग्रा बिफाननि मानगोनां इएम जोंहा रनजित बसुमतारि सारखौ जोङो हांख्रायदों। बिथाङा नुजाथिफैगोन होननानै जोंनो खोन्थादों, बिथाङा फैगोन। आलासि महरै जोंहा बर' थुनलाइ आफादनि थागोन सासे नेहाथारि हरेश्वर नार्जारि सारा थागोन आरो आबोबनिफ्रायबो थागोन। बेखिनि आलासिया जोंनाव नुजाथिफैगोन आरो बिथांमोना नुजाफैनानै जोंनि जि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि जोबथा साननि जि हाबाफारि बेखौ मोजाङै मोजां माबालांगोन, नुजाथिफैगोन होननानै जोङो आसा खालामदों। जोङो बेखौ दिनैनिफ्राय दानथाम आगोलनिफ्रायनो जोङो प्रिपेरेसनखौ खालामदों आरो प्रिपेरेसन खालामनायनि गेजेरजों जोङो 12टा दालाइ आफादबो दाना लादों। बे दालाइ आफादफ्रा दिनैसिम खामानि मावै मावै जोब्बायानो बुंजासै। 95%नि बारा जाबाय, 99% दिनै फोजोबबाय बुंजायो। ओंखायनो जोङो मिटिंखौ बा बे जथुमखौ मोजाङै जोङो खुंफुंलांनो होनायखौ आसा खालामदों आरो जों लिंहरनाय जिथु दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानाय हाबाफारिनि आलासिफोर बिथांमोनाबो जोंनि हाबाफारिखौ मावफुंफैबायानो। गेट लांगोना बेखेवनाय, सायनासालि बेखेवनाय, आलासि दरखं बेखेवनाय बायदि हाबाफारिखौ बेखेवलांबाय। दा जोङो जाफुंसार जादों होननानै जों साननो हागौ। ओंखायनो जोङो माने गोजोनैनो खुंफुंलांगोन आरो आं बेखौ आंनि फालनिफ्राय बा जों बे मावफुं आफादनि आफादगिरि जानानै बेखिनिखौ बुङो। रायजो राजाफ्राथ' जोंखौ बायदि बिथिङाव जेरै रांनि बिथिङाव
खामानि बिथिङाव अन्य बिथिङाव जोबोद हेफाजाब होदों। जों बिखेखकै रां रुफानि बिथिङाव जोङो रायजोनिफ्रायबो रां रुफा खांदों। जोंनि खाथि खाला थानाय थुनलाइ सिबियारि आरो रांनि एसे गोनांथि थानाय थिखादार आरो जोंनि ओनसोलाव खामानि मावफैनाय हानाय थिखादारफोरनिफ्रायबो जों एसे एनै रां मोननानै बिथांमोननिफ्राय जोङो जथेस्थ' सहाय मोनदों आरो जोङो दा बेबायदिनो खुंफुंनो हादों। लोगोसे बुंनो थाङोब्ला जाफुंसारजोबदो आरो जोङो जेरावबो थाद'आखै होनजायो। जोङो साबायखर बिथांमोनखौ जोङो बायदि बे खामानि मावनायावबो जोंनि रायजोफ्रा लोब लोब फैनानै जेसेबां नांगौ बेखिनि खामानिखौ मावलांजोबो। रौता ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सुबुंफोरनि सुबिदाखौ नोजोर होनानै रौता सारियालियाव गोदानै बेखेवदों बाजै हटेल। नंगौ, बे हटेलाव ओंखामनिफ्राय लानानै साहा आरो गोबां मोजां जाग्रा आदारफोरखौ नोंथांमोनहा मोनजागोन। रौता सारियालिनि स्टेशन र'डआव बेखेवनाय बाजै हटेलाव नोंथांमोननो थि समावनो साखोन सिखोन जाग्रा आदारखौ होगोन। बेनि अनगायैबो बाजै हटेला नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसेबाव मोजां खाबुखौ लानानै फैदों। बे हटेलनि गोजौ फ्ल'राव मेल मिटिं आरो बार्थडे बायदि फोरबोखौ खुंनो हानायनि मोजां खाबुबो दं। जुदि सोरबा सुबुङा बाजै हटेलाव जानाय आदार नङाब्ला मेल मिटिंनि थाखाय खाबुखौ लानोब्ला नैबे मबाइल नम्बर 9957514215 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।